थारैनो बुंनो थाङोबाथ' जोबोद गोजोननाय मोन्दों दिनैनि बे मुलुगनां खन्थाइ सानाव जोंनि डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाना जोंनि गगामुग आरो सिमेन्ट सापरिनि जा मोनसे थुनलाइ आयदा मोननाय दङ बे मोननायनि लोब्बायाव दिनै बे डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि जिथुनाखि बे सावरायमा जिथुनाखि नमायाव जा खन्थाइ सान फालिदोंमोन मुलुगनां खन्थाइ सान बे खन्थाइ सान फालिनायाव फैनानै बर' थुनलाइ आफादनि जानानै बाहागो लाफैनानै बेजों लोगोसे जोंनि लखिमपुर धेमाजि जनाई डिब्रुगढ़ बिदि खाथिनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारियारि मावथि बिथांमोनखौ मोननानै लोगोसे बे डिब्रुगढ़ मुलुगसोलोंसालियाव जोंनि बर' बिफाननि जा जिथुनाखि बिबुंगिरि बिथांमोनखौ सोलोंथाइ बिथांमोनखौ बिजिरसंगिरि बिथांमोनखौ लोगो मोननानै थारैनो गोजोननाय मोन्दों। मा मेसेज होगोन दिनैनि बे गोथार सानाव? दिनैनि बे मुलुगनां खन्थाइ सान जिथुनाखि फालिनाय बेनि जिथुनाखि थांखि आरो नोजोरखौथ' जोङो बयबो मिथियो। जोङो बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोङो बेखौ मिजिंथिदों जों दिनैनि बे सान फालिनायजों लोगोसे जोंहा बे खन्थाइ सान फालिनायाव जोंनि बाहागो लानाय गागि खन्थाइगिरि बिथांमोनजों लोगोसे जोंहा जा गोदान आथालनि खन्थाइगिरि जाखांफुनाय जोंना खन्थाइगिरि बिथांमोना बाहागो लादोंमोन। दा बिथांमोनाबो गावसोरनि जिथुनाखि सोरजिनायजों जोंनि बर' राव आरो थुनलाइयाव बिहोमा होगोन बेखौ जोङो मिजिंथिदों।